खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियार। बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया मा जादों, मानो थाखाय बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गुगागासिनो दं गोबां गिदिर दैदेनगिरिफोरा। फिन आरोबाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय सासे मिरुनि दैदेनगिरि, बै दैदेनगिरिया बे समाव बीपीएफ नागारबाय। नोंथांमोना मिथिगौ दि बावैसो सान सिगाङाव बीपीएफनि भाइस प्रेसिडेन्ट आरो मोनसे समनि बीटीसीनि बारग'लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां खाम्फा बरगयारिया बिबान नागारनायनि लाइजामखौ गथायबाय हाग्रामा महिलारि बिथांनिसिम। आरो बेनि उनावनो मैयाबो सासे दैदेनगिरि, बीपीएफ राजखान्थि हान्जानि सासे नेहाथारि आरो सीडब्लिउसी मेम्बार बिथां प्राणजित बसुमतारियाबो मैया बिबान नागारबाय। आरो थिग बेबायदिनो आरोबाव मिरुनि सासे गोख्रों दैदेनगिरिया बे समाव बीपीएफ नागारबावबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय साफानि उनाव साफा बे समाव बिबान नागारनाय लाइजाम आरो बिबान नागारनाय बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों। आरोबाव थिग बेबायदिनो मिरु बीपीएफनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां अफजल खान, बे अफजल खानाबो मैयानि सानाव बिबान नागारबाय। थारैनो साफानि उनाव साफा बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जानिफ्राय गुगालांगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव गावसोरनि दैदेनगिरिफोर, मिरुनि दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै, जायनि थाखायनो मैयानि सानाव सानै जे गोख्रों दैदेनगिरि प्राणजित बसुमतारि आरो बेनि उनाव अर्गेनाइजिं सेक्रेटारि थामहिनबा गौथुमारि नेहाथारि बिथां अफजल खानाबो बे समाव बिबान नागारबाय। बिबान नागारनायनि जे लाइजाम, बे लाइजामखौ बिथां बीटीसीनि बारग'चिफ आरो बीपीएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिनो गथायबाय। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा, बे बीपीएफ राजखान्थि हान्जाया बे समाव सांग्रेमा बायदि गोमोरलांसिगोन नामा, जायनि थाखायनो बे समाव साफानि उनाव साफा बीपीएफनि गोख्रों मिरुनि दैदेनगिरि, बै दैदेनगिरिया बे समाव गुगालांगासिनो दं, बे समाव बिबान नागारगासिनो दं बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ। थारैनो बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जाया बे समाव लोरबां जासिगोन नामा, सोरलां बोरलां जासिगोन नामा, जायनि थाखायनो बे समाव बीपीएफ नागारनाय, बे नागारनायखौ बे समाव नुबाय थादों। मिरु बीपीएफनि गोबां दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरिफोरा बे समाव लाइन जादों बीपीएफ नागारनो थाखाय। बे समाव सारि जादों, फारि बिथांमोना बीपीएफ नागारनो थाखाय बिथांखि लादों। मा जाहोनाव बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाखौ नागारदों, बे नागारनायनि रोखा बाथ्रा गैया, नाथाय बे समाव बीपीएफ नागारनायनि जे ट्रेन, बे ट्रेना सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। आरोबाव बीपीएफ नागारनायनि मिजिं दङ। आरोबाव गिदिर दैदेनगिरिफोरा बे समाव बीपीएफ नागारनायनि मिजिं दंखौ नुनो मोनो। मानोना बे समाव मिरुनि गोबां दैदेनगिरिफोरानो खाम्फा बरगयारि, जाय भाइस प्रेसिडेन्टमोन बीपीएफ राजखान्थि हान्जानि गायसनगिरि, बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट आरो सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। आरो बे गोख्रों दैदेनगिरियानो बीपीएफ नागारबाय। आरो बेनि अनगायैबो मैयानि सानाव सासे सेक्रेटारि आरो सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि अफजल खान आरो प्राणजित बसुमतारि बिथांमोना बिबान नागारबावबाय। थारैनो आरोबाव बिबान नागारबावगोन नामा हाग्रामा महिलारिनिफ्राय? हाग्रामा महिलारिनि जे लोगो, बे लोगोखौ नागारगोन नामा बे समाव गोबां गिदिर दैदेनगिरिफोरा? मानोना बे समाव नुनो मोनदों जे साफानि उनाव साफा बीपीएफ नागारनायनि लाइजाम, बे लाइजामा बे समाव मोनबाय थादों। आरोबाव नागारनायनि मोनसे मिजिं दंखौ नुनो मोनो। हाग्रामा महिलारिया थांनायाव बा जोबथियाव बे समाव हारसिंल'
थाहैसिगोन नामा हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिंल' जासिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना सानफानि उनाव सानफा बीपीएफ नागारनायनि जे अनजिमा बे अनजिमाया बांबाय थानायखौ नुनो मोनदों जे खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारि बावैसो सानाव बिबान नागारबाय बेनि उनाव प्राणजित बसुमतारी बिथाङा बिबान नागारबाय आरोबाव नैबे समाव मिरुनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां अफजल खानाबो बे समाव बीपीएफ नागारबाय थारैनो बे समाव मिरुनिफ्राय साफानि उनाव साफा बिबान नागारनाय बा बिबान नागारनायखौ जों बे समाव नुनो मोनदों बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया गावनि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बा हाग्रामा महिलारिया गावनि दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै नामा जायनि थाखायनो बे समाव साफानि उनाव साफा बिबान नागारबाय बा बिबान नागारबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बे बीपीएफ राजखान्थि हान्जानिफ्राय जे बिबान नागारनाय थामहिनबा बे समाव रिजेक्टनेसन होनाय खौरां अफजल खान बे अफजल खाननि जे रिजेक्टनेसन होनाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।